एकदम मोख्रा मोख्रि जागोन गिदिरनि उननायाव भगवान गिदिरा इसको हम खाने वाला है जि गोदै खा लोगोफोर फै फै मोनफैलायबाय जोङो गेटखौ फांबोन बावगारबाय सारा खाने के लिए आ रहा है दीदी हमको बुला रहा है हम आ रहा है सानदुं गोसायाव जोङो खाजि जानो फैदो खाजि होनलाय मैदुफुल खाजि जानो फैदो लोगोफोर नै मैदुफुला नै जों बेखौनो जानो फैदों आरोना जों मैदुफुल खाजि जानो फैदों लोगोफोर नै मैदुफुला नै माइसि गिदिर गिदिरखा लोगोफोर नै मबाइलावसो फिसा नुयो रेन्जार गिदिर गिदिरखा सोर जाख'नो हागोन इखिनिखौलाय बाल नै लोगोफोर जि गिदिर गिदिरखा नै लोगोफोर बेसेबा गिदिरखा दायो जोङो नैबे थाइसेखौ जागोन लोगोफोर नैबे थाइसेखौ गिदिरथार नै गिदिरथार लोगोफोर जों दा बेखौ जागोन हाय गोथावथार जागोन सान्दुं गोसाथार नै बेसेबा सान्दुं गोसानि जानो नागिरदों नै दे नै लोगोफोर खानोसै जोंनिया फिथाया नै जालायनोसै आयु मम्मी हमफाय गोलोथार जादोंबाला नै जि गिदिरखा सोरनोबा नांगौबा लांफायो नामा माय गड नै लोगोफोर जि गिदिरखा सोरनोबा नांगौबा नै जानोबा बेसेबा गिदिरखा जोगोनाराबो हाबावा नै जोगोनाराबो हाबावा जोगोनारनिफ्राय फिसासिन आयै गखाय थिखांनो हालायाखै आं नै जि गिदिरनि अननायाव जानोसै एकदम मोख्रा मोख्रि जागोन गिदिरनि उननायाव भगवान गिदिरा गायना दोनदो जों जानोसै नै इयो फिसाथार नै लोगोफोर ओइयाबो दंबावोसै नै गिदिर नै फांसे दंमोन नै इनियासो बेसेबा अयथासार गिदिर जायोमोन बार अखादो बायलांगारबाय दा इबो एसे गिदिरानो नै लोगोफोर नै बेसेबा गिदिरखा नै लोगोफोर टें टें इसको हम खाने वाला है आ जाओ किसी ने खाने के तो ये आथाबो गलायो होननायसै एफा गिदिर हानबाय नायनाय अना खानानै नै गिदिरजों रायजासिगोन जोङो गिदिरा रायबा मा जागोन दा एसे गिदिरखौ हानबाय सालाक खाने वाला हूँ हम इसको सालाक खाने वाला हूँ सालाक खाना गए हमको आयु हाच्चि उन्दैदो टुक्रा हे नै लोगोफोर ना गोसोनाय दंबावो खोमा मोनासै गोसोनाय थानायखायनो नै सिलिंलांबाय बेसरा आयु बिदि खालामबायलै इमान साफा फिथाइखौ साल्ला खोमसिदो नुनायानो जायाखै लोगो मोनगोन इखो नै लोगोफोर सिंखावग्राया बेसेबा फिसा ओमफ्राय बुस्थुआ बिराद गिदिर आरोना लोगोफोर नै दे खोन्थागोन दे नै लोगोफोर जि बरिया किउट नै लोगोफोर वाव वाटारमेलन जैसा देखता है देखो सर नै बेगरानो गैया एसे खमथार बेगरा दिसिनिसाय जों आथा दांबाय गथ'आ माबादो मबाइल लाङाखै नै लोगोफोर जि साफाखा नै वाटारमेलन बायदिसो नुदों नै बेसेबा साफा गोथाव जाखासिगोन जों इखो दा नै लोगोफोर बेसेबा साफाखा मार बरियाखा नै तरमुसाबो हाबावा वाटारमेलनाबो हाबावा दे स्रां नुनाय नुयो बादि सान्दुंखायनो नुवाखै दायो ओइ चालाय खिथांसो नायो नै लोगोफोर गोथावथार जागोन ना जोंनिया नै खाजि जानो नायदो खाजि मोनजायाखै नै मैदुफुल खाजि वाव गोथार बोरै हमगोन आंलाय नै लोगोफोर बरिया नै बरिया गोथाव जों जानोसै होख्रायनोसै गायग्राया बेलेग जाग्राया बेलेग लोगोफोर देनजारसो जोङो नै सेवनाबो थांबावदो नै रावबो जाया नालाय नै गिदिरा फाननोबो थाङाखै नै मोनफ्रुबायमोन बासै अमा थानायबालाय अमानो होनो हागौमोन आरो दंबावोसो नै लोगोफोर आरो बिफाङावबो बिराद दंबावो नै थुख्ल' आनथुदो लेमगासिनो जोंनिया नै खासेया भिडिअ बानायगासिनो लोगोफोर जाखावनोसै आरो दिनै ना बेखौ खुमब्रा फिथाइ बायदि ओमफ्राय बिफाङाव दंबावोसो
बिफाङाव दंबावोसो नै लोगोफोर खोन्थिनि र' हाथाय मालायनो जागोन लोगोफोर दिनै नै दंबावोसोमोन नै इबो गिदिरथार नै दा जों खानायानो हाइस गिदिर आरोना लोगोफोर इबो गिदिरानो दा जों खानाया हाइस गिदिर जों बयनिसाय गिदिरखौ खाखाबाय नैयावबो थाइबावदोसो नै बया गिदिरखौ खाखाबाय आरोना जोङो दा होख्लायसिगोन जानाया जों जानोसै दानियाबा नै जासिगोन मोनसे साखिना नायनो र' हामा मोना दै नै लोगोफोर जेन तरमुज हानायसो आरोना तरमुजखौ सिथा खालामना हानायसो आरो नै जि गोदैखा लोगोफोर बहुत टेस्टी बरिया बरिया होनफ्लादो साना दै नोंथारगौलाय गोदैखा माने नै लुगैना थानो नाला आङो नै मोननै मोनथाम जाबाय थानोसै आं इसोर मोनजाला लोगोफोर बरिया गोदैथार माने गोदैथारनायखाय लोगोफोर खिनिया थोलानो माने गोदैथारनायखाय बेखिनिया थोला डाइलग होनायावनो होननानै सुरियानो गोलैलांबाय नै खिनिया थोलानो मालाय आरो हाबावबाय नै हाखावबावबाय दा आरो जानायाव गोथाव मोना खम जाना हाथाय मालायनो जायोनो लोगोफोरा आंथ' हाथाया नै मानबायवबायानो सोनो लुगैबावदो जानायाव खिन्थु जोङो एक्सपार्ट देनजार जायो एख बुस्थु गारा नोंसोरथ' नुलांगासिनो लोगोफोर मा मा मैगं खाना जायो मा जायो नै आरो इखो जानो फैलायबाय मोदोमा खिन्थु ओंखारदों नै बडियानो गैया फिसा मानसिफोरा जासोयो बडियानो गैया फिसा मानसिफोर हिनजावफोरखौ दा लांखा लोगोफोर बिराद रायख' जायो जेरै जों जेरै आं हौवाफोरा मावगोन नाया लोगोफोर होख्लायखायो जों जानाया फिसा जानो हागौ देनजार जाखायो बडि गैयाबाबो देनजार खुगाया जानायाव उदैयाबो फिसाबाबो बुङानो नांगौ जानाया हजमानो बाराद्राय एकदम हजम सक्तिया बिराद देनजार जोंनिया फिसा मानसिफोरनिया ना मा बुङो बिमा दालि मोखां मावगलायनो हाला जोंनिया होख्लायखायो जों जानाया फिसा मानसिफोरनिया हजमा बारा जायो फिसा हिनजावफोरखौ दा लाखा लोगोफोर बिराद जासुलि जायो गोजौ गिदिर नायला गथा नायनानै हिनजावफोरदों ये देखो गाइस ये देखो ये क्या है नहीं लोगोफोर दानिया सलाद बन रहा है ये देखो सॉल दे रहा है हम नहीं फ्रिजनि दै बिना लोंबाय जोङो लोगोफोर इजा फ्रिज दोङो बिथांला नायनो नामा न'आव बायलाबाबो फ्रिज दोङो नायनो खोन्थिगोन र' दिनै खोन्थिया र' आनबक्सिं खालामगोन आनबक्सिं दा जाथ'वाखै र' नै जोंना लगायबायानो बिमाया लगायगासिनो नै जालायसै तरमुज नायदो नै तरमुजआ सिथाबाय दा इखो आब'आ मा खालामो मिथिला आरो दा गेदेरनो जाहोसै बे मोनसेखौ गेदेरनो होसै रानबायानो गावनियाव बांसिन लागोन खोमा नायनि र' लोगोफोर नायाबा जाया इदो बापारे इदो इयो गावनिखौ बारा लानो बानायना बाय नायनांगोन बाय दामिकनि बुस्थु दाम गोसानि बुस्थु बिफाङा होआगौ मानि मोना इखो बिफाङा थायना होआगौ मानि जों मोनजाया इखो बारा जाबा जों खम मोनजाबा बोरै जानो ना जों दा इखो जानोसै आरो ना गाइसमोन जानोसै देनाय मोनसे जानाय सुं दे गाइस मोनसे जाना खोन्थि गाइस ओमफ्राय बे मोनसेया सोरनि ए नंगौ आंलाय आरो मानो दोनबावखो इखौलाय रानखाजोबनो गारनानै ओमफ्राय नै जाबाय नै लुगैनाङा नोंबो जा नै लोगोफोर खुदै गनाङा जानोसै जों खाथियाव लाबोनो होदां एसे दे जा बढ़िया टेस्टी खाने के लिए बहुत अच्छा हुआ खाने के लिए हाँ
Oke. Bebas kayak. Di mana itu? Nah, guys, mon, cakasnya. Kamu cakap lalu baik. Ayo, phải chào xin rồi, cà thau sẽ ra được. Cà thau ra đây, cà thau. Makan tuh nggak, sana lah nama. Dulu apa? Jangan di video mana lain. Lain mah, aku sih jaga. Nơi guys mình là bố bay xin nơi á là bố bay mà lại. Anh bố hơn nào hơn. Giá bị mà giá. Bố thứ vậy nào ạ? Bố thứ giá. Cứ sữa phải đi ra mà. Đừng bầu đi, năng bầu. Neng gerak kalau bara leng nade deng mana oh. Korong deleng tuh sama deng apa lah. Neng gerak deng ma phải được ra dele. Nah guys men, deng mana? Oh deng deh. Numa ke deh. Video. Ngobrol numa ke deh. Mai ke semi. Soy mani psina dan leng deh jeng. Kencina yakin dulu gini. Kesem kali nih. Kamu tuh mana? Ngapa sih ikut kerja zayo? Leng dengan apa? Ikut kerja zayo semua ngapa? Anggi jatuh tunggu ikut kerja sana. Dengar kencia. Lu bikin lại. Gegen. Oh ya, ini kang mana kencia kami cigo ya dengar. Nggak kerja kang. Zafuna deh mau baru kafe deh. Ji baru pikan nih lagu pernah ornai. Mana bipang bilai perkedai dia ngermu kade. Nah, darah kau baju ni darah kau. Apa sih ya darah kau nggak nih, kuru kau sih. Kau sih teman, kamu tadi mau betul mulai. Kuru kau. Ini kuru kau sih ya dengar kau nggak. Ini tuh hak. Das beda nih, saya bimane bibnang pagi nak kan ibu. Iku jangan aja nengo. Turmus. Jangan aja turmus ke. Nih saya das beda. Jangan mekai. Kau dengar nih. Kita baik. Hai. Hai deh. Juga hai. Hai deh juga. Hai. Lihat. Hai. Ikan nang gọi nè mà đi xuống thẳng đây nè. Là bữa ăn. Ê, nó xuống thẳng đây. Là bơn. Chú cái thắt bấy nè. Hay được chú con này. Xa vậy. Hay cha. Ui trời. Ngơi. Không ham bảy bố bố rồi. Ngơi cái mơn xuống thẳng lên ra gối trả bài bổ ra sẽ thẳng đây. Ngơi thì lá gì kìa. Không ngờ đấy. Chạy ra không chỉ này lấy thằng. Thằng lên ra bài bài gối trả cho chứ. Thằng chứ đấy. Hey. Thằng đấy ta bye bye. Thằng sẽ lấy cái percuma đã meeting berdeng meeting apa tang nang go. Thằng mấy đứa nào là có percuma ngọt nữa. Quay trả nó phải đi nơi quay.